अन्ध्र प्रदेशनि आन्द्रायाव खामानि मावनो थांनाय सासे सुबुंनि जिउ गोमादों। गामि सनापुर मासबाद उदालगुरि लोक्षी खाख्लारिया आन्द्रायाव 2 बोसोर हमना गंसे फुख्रियाव नानि आदार होनाय खामानि मावबोदोंमोन। नाथाय थांनाय 5 अक्ट' 3 दान 2023 रबिबार हरनि 1 रिंगायाव हरखाब बाब्राबनानै थैना थायो। आरो बै थैनाय समाव गावजों गावनि बिसंग्रा आरो खामानि मावफाग्रा 3 लोगोफोर दंमोन। लोगोफोरा फारियै बाहिराम बसुमतारी, अनजालु हाज'वारि, सोरांसा बसुमतारी आरो दानसोरां बसुमतारी। थैनाय गोथै सह'खौ गाव गावनि मावनाय फुख्रिनि बिगोमाया एम्बुलेन्स हमना मोजाङै मोजां न'सिम दैथायहरो। लोगोसे 3आबो हाजासे मदद खालामना लाबोयो न'सिम गोथै सह'खौ। सानथाम हर 2नि उनाव मंगलबार 7 अक्ट' 3 दान 2023 मोनाबिलि 4:30 रिंगायाव गोथै सह'आ न'आव सौफैयो। मोखांखौ बख'थ'ना र' बेखौ माबाथ'ना बेयाव थिखा थाम्फैखौ माबालाय एसे आखायाव कमप्लेन नाङा दे। खुला गैया खुला होआखै बावबा दे थिखोदो Boleh. Tinggal kampili kok. Kampili. Moखांखौथ' बोलानो हाला नामा? एसे बोलानांगोन। बोलाबा बेखौ एसे माबा खालामहराबा। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय, बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Mady land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.